Welcome back my channel guys. आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबावनाय थाबाय। स' दानिया आङो दुगैखांबाय आरोना साफानो खर'बो लोबखांबाय। दानिया माने फुजा होनो नागिरदों आरोना ओंखाम गोरलैनि एसे प्रसाद बावनो नागिरदों आरोना बाथौआव। स' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो। चलो साराय जानबाय बिथिं संनोसै अमा बेदरजों टमेट' भाजा आरोना। ओमफ्राय नै अनला मोननि थाखाय माइरं सोमना दोनबाय। अनलाजों दाउ संगोन। फान्थावाबो रेडि जानानै थाबाय इथिं थाइसे ओंखाम गोरलैनि आरोना। ओमफ्राय आलासिबो फैनो नागिरदों सानैनो। ओमफ्राय नैथिं नाखौ एवगोन आरोना भाजा। साराय जानबाय आरोना बिथिं रेडिनो। दाना संनोसै नायलांबाय थादो। थाव सेरबाय guys. थाव सेरबाय दानिया पियाज होनोसै पियाज। टमेट' होनोसै। संबाय दिनैसो गगा मोननांगौ जाबाय आंहा। जा गगा मोनबाय आङो। देहा सफैया मा जागोनथाय। आलासिफोरा सफैबाय। अनला ओंख्रिया अनलाजों बेदर। अनला ओंख्रि गाइखेर ओइ दुस्थ'फोर